जों फेमिलि माखा सेभेन सातानो परिबार माखा ताई भोटार हंखा जों 168 जों 168 भोटार्स माखा अरो सिने मीडिया चैनल सिने जत्त मीडिया जों तिनियर पूर्व रतनपुर एडीसी विलेज बागान पाराव जों साइमानका दीर्घदिन आं ताबुक अर फाइनो मुइतुमानखा ओ फिल लगो आं जे समय अरनि जे 17 नं पेकाजलानि कैंडिडेट इनफोर लगो ओ फिल लगो आं माखादिया तामनि बागै हिंका अनेक किसु प्रब्लेम बागै फिल माखाया अबनि बागै तिनि ओ पाराव गोबां मा बरक आगि गुबुन पार्टी खाइदोंमोन विशेष खायै बीजेपी आईपीएफटी हेके सीपीएम ओ बाहेर खाइदोंमोन बरक गुबै गुबै ताबो बुझि सगै साइमान सगै चिनि बोबागारनि लगियो फाइनान बागै बरक साइटक लायै अरनि चिनि ताबो कटाल चेयरमैन हेके चिनारा चिनि लीडर्स दङ बरक जुग खैलै बरक ताबो त्रिपुरा मथ फाइका बन बागै तिनिनो और टोटल जों फेमिली मानखा 57 छाटानो फेमिली ने जों 168 बुटा जों और ताबुक मानखा बनि बागै आं कइनाय और लीडर चंना हायगासिनो जे लीडर और तै तंनाय रखना आं अबन कइनाय जों और आगिनि सिमने सिन बोबागारनि जे कबकमुं जों थानचा फाइतनि जतन जों खाबाय बाक्सा माया संनाय खाबाय खुबाय बंना माया संनाय जों बरनो कटाल कसाम हिनजाव यासाकना नि बागै जों तेतो अमहाय बाकी तं हांकाय बाप ताबुक फाया तं हांकाय आं कइनाय तिनि चिनि मीडिया रखन बिसिं तै त्रिपुरा हास्तेवा जों जतन सिव ताबुक जों महाराष्ट्रनि जे त्रिपुरा मथा पार्टी अब ताबुक थानचानि पार्टी ओ थानचाव जत्त बरक न फाइनानि आबनि बागै आं कइनाय नंनि बिसिं तै तिनि अब हाइके फाइमा हाइनो जत्त जागावनो सारा त्रिपुरा जों एकमात्र त्रिपुरा सरक एकटाने पार्टी नानै जों थानचा पार्टी हेके त्रिपुरा मथा पार्टी एकमात्र त्रिपुरा सान मोथाङै माननाय त्रिपुरा सानि बागै सेक्रिफाइस खाइनाय हेके बिनि जेता तं माने आसुक जे बुइहाय माने तामने जने तंथक चाथक तंनानै या करे चिनि द फानि बागै त्रिपुरा सरकनि बागै सेक्रिफाइस खाइनाय एकमात्र खरकसानि लीडर सिनि बोबागारा आबन बागै बोबागारानो नासिगै बोबागारानो जों फानमारनाय बोबागारानि बिसिंनि जत्त सामुंना हेने आं कबगै जत्त त्रिपुरानि बासि रकना त्रिपुरा सरकना कयै अबाहायके फाइगन बागै कब दस जना र खाना दिन आं सजु मसाका जों जे और टोटल फैमिली जों 57 हायगा जों 168 बुटार जों और मानखा